ना जोबोद मोजां रायजो राजाया आंथ' सानो पानेरि समष्टियाव फुरा माने जोंनि जितु एनडिए नि कैंडिडेट बे एनडिए नि कैंडिडेट माने दिलीप सयकिया बिथांनावनो गोलैजोबगोन आरोखि माने जोंनि जि कैंडिडेट आरो जिहेतु पानेरि समष्टिया बिसेस करि आङो एमएलए जानायनिफ्राय आं नुदों जे बेवहाय गोबांथार स्किम जोङो सरकारनिफ्राय मोननो हादों नरेंद्र मोदी बिथांनि जेरै सेंट्रेल स्किमफोर बेफोर जोंनि पानेरि समष्टियाव बिराद मोजां इमप्लिमेन्ट जादों जेरै जल जीवन मिशनाव 170 कोटिनि भुटाननिफ्राय दै लाबोनानै साहा ओनसोलाव गासिबो पानि होनाय दै होनायनि जितु राहा लामा होनाय बे गोबां मानसिफोरखौ गोसो गोजोननाय लाबोदों बेनाव जोंनि गोलैसोनानै थानाय जायगायाव दिनै 115 कोटि थाखा बे पानेरि समष्टिनि गेजेरजों उदालगुरिनिफ्राय फैनाय लामा मोनसे बगामाथिनिफ्राय भेरगावसिम खाग्राबारि जानानै फैनाय लामा 135 कोटि बेबायदि गिदिर गिदिर जितु स्किम आरो बेनाव जोंहा मा होनो बेवहाय जोंहा गंसे दा एकलव्य मडेल स्कुल बेबो जाबाय जेराव गासै ट्राइबेल फरायसाफ्रा माने रेसिडेन्सियेल हिसाबै बेवहायनो हस्टेलाव थानानै फरायनो हागोन बेनि बायदिबो लामा सामा बायदिसिना खामानियाथ' जागासिनो दं बिनि अनगा दिनै नरेंद्र मोदी बिथांनि माने जितु सिमां जे गासै भारतनि गासै सुबुंनोनो साफ्रोमबो जाहाथे रसा नांनाङा बिनि थाखाय माइरं होनाय साफ्रोमबोनि न'आव जाहाथे अर जोङो बिनि थाखाय गेसाव साबसिडि होनाय साफ्रोमबो मानसिया जाहाथे थाव संख्रि बानलु माबा मोनसे फिसा फिसौ बायनानै जानो हायो बेनि थाखाय हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि अरुणोदय आसनि साफ्रोम मानसियानो बेमार आजार जायोबा जाहाथे चिकित्सा लानो हायो बेनि थाखाय आयुष्मान 5 लाख थाखा मोननाय साफ्रोम मानसिया बिपद जायोबा थैयोब्ला जाहाथे न'खरा फैसा मोनो बिनि थाखाय इन्सुरेन्स फ्रि जोंनि गासै गथ' गथायानो जाहाथे फ्रि फरायनो हायो बेनि थाखाय फ्रि एडमिशन गथिखे बेफोर गासिबो साफ्रोम मानसिखौनो दिनै बेनिफिटेड खालामदों बिनि थाखायनो बयबो लुबैयो नरेंद्र मोदीयानो फिन प्रधानमन्त्री जानांगौ आरो बिथांनि सरकार फैनांगौ बे हिसाबै पानेरि समष्टिनि गासै मानसियानो बिजेपिनो भट होगोन जिहेतु नैबे दायो गोदान बेरगाव जाबाय 45 नं बेरगाव समष्टि जाबाय बेयाव 1 लाख 60 बेबानि माथो बेसेबांसो मोनथावना नङा आंथ' बेसेबांखौ दिनै होननो थाङा माने गुबुन हान्जानि गैयानो जायफोर मानसिया बेक्तिगतल' सानो देशजों सोमोन्दो गैया समाजजों सोमोन्दो गैया गावनि न'खराव मा मोनदों मा मोना बेजोंबो सोमोन्दो गैया खालि सोरखौबा गाज्रि मोनो आंखौ गाज्रि मोनो सोरबा हिमन्त बिश्वखौ गाज्रि मोनो सोरबा प्रमद बर'खौ गाज्रि मोनो बिसोरबायदि मानसियाल' माने बिपिएफनो भट होगोन बा कंग्रेसनो भट होगोन आरोखि नङाबा बाखि गासै मानसिया जोंखौ गाज्रि मोनबाबो मोदीनो आरो हिमन्त बिश्व शर्मानि नामै माने गासिबो एनडिएनो भट होगोन आरो